दिनै सालबारि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जे बिटिआर गोरोबथा बेखौ बरायनायनि हाबाफारि लादों आरो जोङो बेवहाय बाहागो लाफैनानै सालबारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ गोबाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव दुखु खस्थ' सहायनानैब्लाबो बाहागो लाबोनायनि थाखाय जोंबो साबायखर बावनो फैदों आरो बेजों लोगोसे बिटिआर जि गोरोबथा जालांबाय बेनि बागै रायजो राजाफ्रा मिथिनायनि मोन्थाय दङ आरो बेखौनो जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफोरनो फैदों। दा बेनिखायनो आङो हास्थायो जे इयुनाव मोनसे मोजां गेरेमसा बर' हारि दानायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा अराय सम बाहागो लागोन आरो बयनिबो मददजों जोङो बे बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बर' हारियाव अराय गोजोर मोनसे गोजानथि गायसननायजों लोगोसे सोरगिदिं जौगानाय लाबोनो हागोन आरो बेखौनो हास्थायनानै जोङो दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। जि सोंलुखौ सोंदों हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआराव जेबो गैया मा गैया होननाया बे बिथांनि गोसोनिसो खोथा। गावनि राजखान्थिखौ गोमाजानो गिनानै बिथाङा बेफोर खोथाफोरखौ बुंदों। बिटिआराव मा दङ मा गैया बेखौ रायजो राजाफ्रा बयबो नुखाबाय, बयबो मिथिखाबाय आरो बियो जोबोद मोनसे मोजां गोरोबथा जादों। दिनै बिथाङा बिटिआराव जेबो गैयामोनब्ला प्राइम मिनिस्टारा जेला फैदों बेयावनो बुंनांगौमोन। हम मिनिस्टारा जेला बे सागान होखालि दङमोन बेवहायनो बुंनांगौमोन। गावबो बिथाङा सागान होबावबायसो बेवहाय। दा थाङै थुङै दिनै राजखान्थि गोमाजानो गिनानै जोंखौ माने सागान होगिरिफोरखौ गाहाय खालामनो थाखाय बिथाङा बुंदों। नाथाय बेजों लोगोसे बिथाङा जोंनि गोलाव समनि सोमावसारनायखौसो अपमान खालामनाय जादों। आङो खावलायो बिथाङा जाहाथे बेफोर खोथाफोरखौ बुङा, गावनि खामानि मावनाय मोजां गाज्रि जि मावबोबाय बेखौ लाना राजखान्थि खालामथों। हारिनि थैस' थांस'खौ लानानै जुजिबोनाय बे सोमावसारनायखौ मुंख्लंफोरनि जि बावसोमनाय बेखौ जाहाथे बिथाङा बेबायदि साज्रांज्रां खोथा बुंनानै अपमान खालामा, आं बेखौनो बिथांमोननिसिम खावलायो। फैबाय थानाय बिसायख'थियाव सिकिउरिटि हिसाबै माबायदि बाहागो लागोन? बिसायख'थिनि सायाव सानलाय हलाय जाबाय थादों, सावरायलायनाय जाबाय थादों जे बे गोरोबथायाव मोननाय गासैबो दफाफोरखौ मोगथाङाव महर होनो आरो बेवहाय जि सुबिदाफोर फैगोन बेखौ रायजो राजाफोरनि जौगानायाव मोजाङैनो बाहायनो थाखाय मोनसे मोजां राजखान्थि नांगौ होननानै बयबो सावरायगासिनो दङ। दा बेनिखायनो बेयो मोनसे गरन्थ'आव फैगोन, मोनसे थांखियाव फैगोन साननै सानथामनि उनावनो आरो जेला थांखियाव फैगोन बेखौ बयबो मिथिनो मोनगोन। आङो बेखिनिखौनो फोरमायबाय। गोजोन्थों।